दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव डिसकास खालामगोन एबा डिफेन बर'नि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनैनि दिनाव नोंथांमोनजों आं सावरायगोन, नङाबा नोंथांमोना फुल नायाबा बुजिनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि डिफेन बर'आ लास्ट नाइटआव मैया मोनसे भिडिअआव आं नुदों, बिथाङा बुंदों माने बिटिआर एकर्डनि जि दफाफोर, बे दफाया उइथिन 5 इयार्स एबा 2026नि सिगां जुदि दफायाव लिरनाय या जुदि इमप्लिमेन्टेसन जायाबा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनगोन होननानै बिथाङा बुंदों। लाजिनांगौ डिफेन बर', नोंथाङा बेबायदि बुंनो, बेफोरबायदि सेमलेस खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया। दिनैनि दिनाव लाजिनांगौ। मानो लाजिनांगौ? दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड नांला, उइ आर सेटिसफाइ, पिस एकर्डजोंनो जोंहा गोजोनबाय, बर' हारिनि जि सिमां मिजिं दंमोन, जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन, बे टटेलि बे एकर्डजोंनो जाजोब्बाय, गोजोनबाय, बर' हारिनि सिमाङा गासिबो फुलफिलमेन्ट जाजोब्बाय होननानै दिल्लीयाव रायजो राजाफोर फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन साइन खालामनानै फैदों। दिनैनिफ्राय जोंनो जेबो नांला, बर' जाथिनि जि सिमां मिजिं दंमोन गासिबो फुलफिलमेन्ट जाबाय, साक्सेसफुल जाबाय, जोंनो दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला, आसामखौ बड'लेण्ड निसायो होननानै दिल्लीयाव बेबायदि साइन खालामनानै गारबोदों। नाथाय बिथांमोना दिनै फैनानै ग्रेजुवेलि फैनानै 3 बोसोर बारलांबाय, दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जों जानायखौ नुनो मोनाखै। स' बिथांमोना दिनै पलिटिकेल लाबालाबार केरियारनि थाखाय दिनै 2026आव एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दं। बिथांमोना स' बेफोरबायदि लेथ्रा लेक्सारखौ दिनै ससियेल मिडियाआव बुंदों आरो गामिनि रायजो राजाफ्रा रावबो जाम्बा गैला। गामियाव फैबावदोब्रा, 100 खांफैबावदो, बड'लेण्ड आन्दालन जाफिनसै रायजोफोर, आन्दालनाव बाहागो लानांसिगौ बयबो ज'नो होननानै 100 थाखा 200 थाखा लांफैबावदो, गामि कालेक्सन रायजोफ्रा रेडि जानानै दं। बड'लेण्ड आन्दालननि नामाव रायजो राजाफ्रा फैसा हरनो रेडि जानानै दङ, लांफैबावदो एबार गामि बयबो हरगोन आबसुनो। दिनै दिल्लीयाव बड'लेण्ड नांला लिरनानै गारबोनानै लाजिबावाखै बेबायदि बुंनो। मुभमेन्ट बुस्थुआ इजि नामा? मुभमेन्ट इज नट इजि मिस्टार डिफेन बर', लाजिनांगौ। गोबां मुंख्लं जानायनि गेजेरजों दिनै नैबे लेभेलाव सफैनानै बेबायदि सक्ति खालामबाय। खालामदों, माबायदि सक्ति खालामखो? एनडिबिफोरा ओरैनो बेखार, ओरैनो खबजां जाजोब्बाय। जेनेरेल एमनेस्टियानो दङ ना केसानो जोबदों ना मायानो जोबदों? इमप्लिमेन्टनि खोथाखौथ' रायलायनानै जेबो लाब गैया। दिनै गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो सेपारेट स्टेटनि नामाव दिनै जिनाहारि सोरबा मुंख्लं जालांबाय। बेफोरनि बेसेना बबाव थांखो? बेफोरो दाम गैयामोन नामा? मा दोरखार दंमोन बेफोरबायदि गोदाव सोराव एकर्ड खालामनानै बर'नि सिमांखौ गेजेर ससेयाव साडेनलि बेबायदि एकर्ड खालामनानै बिटिआर एग्रिमेन्ट एबा पिस एकर्ड खालामनानै बर' हारिनि जि सिमां मिजिं दंमोन बेखौ मानो दंस' खालामखो? दिनैनि दिनाव लाजियाखसै? लाजिनांगौ डिफेन बर', बेबायदि बुंनो। मुभमेन्टआ इजि नङा। रायजो राजाफोर, दिनै नोंथांमोनजों आं ब्रडलि टकिं खालामगोन एबा नोंथांमोननो आं ब्रडलि डिसकास खालामगोन एबा शेयार खालामगोन, नोंथांमोनजों इन्टारप्रिटेसन खालामगोन, नोंथांमोननो आं एक्सप्लेनेसन होगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीयाव नांला होननानै, बड'लेण्ड नांला होननानै लिरनानै गारबोदों साइन खालामनानै। माखौहाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होनो आबसुनि मानसिफ्रा मोनथिया नामा? इसिबां लेखा गोरों दं, एमएससि, बिएससि, एमकम, वाटएभार एटसेट्रा, आबसुआवनो जोबथारदों लेखा गोरोङा। दिनै फाइनाल कमप्रिहेन्सिभ सलुसन साइन खालामनानै फैनानै फ्रम टुडे उइ डन्ट वान्ट सेपारेट स्टेट बड'लेण्ड होननानै बिथांमोना लिरना गारबोदों। बिनि मिनिङा जाहैबाय रायजो राजाफोर दिनैफ्रा बड'लेण्ड नांला। What is the meaning of peace accord? What do you mean by final and comprehensive solution? Final and comprehensive solution होनना नोंथांमोना बुङोब्ला मा बुजियो? What is this? What does it mean? मिस्टार डिफेन बर', रायजो राजाफोरनो गुवारै सावरायनानै हो। दिनै पकेटआ बुंखांनायखाय, जाखांनायखाय, लोंखांनायखाय दिनै आलादा रायजोनि सिमां नुबावदों। सोर ओंखारगोन दिनैनि दिनाव आलादा रायजोनि नामाव? दिनै बर' हारिनि सिमांखौ गेजेर ससेयाव बरबाद खालामनानै दिनै आन्दालन खालामनायनि खोथा बुंदों। लाजिनांगौ। नोंथांमोना जुदि बर' हारिनि साफा गोख्रों दैदेनगिरिमोनब्ला बिटिआर एकर्ड एबा पिस एकर्ड खालामैनि सिगांनो नोंथांमोना बिनि सायाव गुवारै सावरायगौमोन। मानो सावरायाखै? रायजो राजाफोरजों मानो डिसकास खालामाखै? जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नंगौना नङा, बर' हारिनि थाखाय गनायजाथाव एकर्ड नंगौना नङा, बिनि सायाव गुवारै सावरायलायनानै नोंथांमोना मानो एकर्ड खालामाखै? मानो हाखु दाखु एकर्ड खालामनानै बर' जाथिनि सिमांखौ मानो थेरे बेथेरे खालामनांगौ? मोनसे टाइमाव हाग्रामाखौ बुंदोंमोन नोंसोरो
जोलैनि हांगार बर' जाथिनि जेबो सेन्टिमेन्ट गैया ब्लाड गैया होनना नोंथांमोना बुंदोंमोन बिथाङा सासे बिटिसिनि चिफ जालायनानै बेबायदि बुंनाया लाजिथाव आरो दुखुनांथाव होननानै रायजोफोरनि सिगाङाव सावनानै होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मा होनखो बड'लेण्ड नांला होननानैसो दिल्लीयाव लिरना गारबोदों रायजोफोर आरो क्राइटेरिया गैला होननानै बिथांमोना बुंदों गोदो आबसुआ जेब्ला आन्दालन खालामदोंमोन बे टाइमाव क्राइटेरिया एन्ड पलिसि दङमोन नामा दिनै नोंथांमोना इउपिपिएल आबसुजों सरकार दाखांनायखाय एबा बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दाखांनायनि उनाव दिनैनि दिनाव मा क्राइटेरिया एन्ड पलिसि गैला नामा बेनो नामा नोंसिनि आलादा रायजोनि डिमान्ड खालामनाया बेनोमोन नामा पास खर'आव गाखोनानै ओरै 50 डिभाइड आसाम 50-50 बुंनाया बेनोमोन नामा नोंसिनि स्ल'गाना दिनैनि दिनाव लाजिथाव दुखुनांथाव दिस इज भेरि आनफर्चुनेट भेरि सिम्पलनेस लाजिनांगौ मिस्टार दिपेन बर' नोंथाङा लाजिनांगौ बेसलेस खोथाखौ बुंनानै रावबो लाब गैया 34 years फाइटिं खालामनायनि गेजेराव जोङो दिनै नैबेबायदि लेभेलाव सफैदोंमोन नाथाय आनफर्चुनेटलि गावसिनि लाबनि थाखाय बिथांमोना बेबायदि एकर्ड खालामनानै एनडिबिफोरखौबो बरबाद खालामबाय बर' हारिनि सिमांखौबो दंस' खालामबाय दिनैनि दिनाव आलादा रायजो डिमान्ड खालामफिननोसै होननानै दिपेन बर'आ बुंनो गोनां जाबाय मानो बुंखो मुभमेन्टआ इजि नामा बिदिबा आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'आ बर' हारिनि माखासे बिर जोहोलाव आरो जायफोर जिनाहारि मुंख्लं जालांदों आरोबाव जाबावनो लुगैदों नामा बेफोरबायदि ओरैनो मोनाखै बे एकर्डखौ सोरबा आबसुनि बास खर'आव गाखोनानै लामा जथेनाय साउटिं खालामनाय अप्रेसिभ खालामनाय डिभाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोना कन्टिनिउवासलि मुभमेन्टआ जाबाय थागोन होननानै आबसुआ जेब्ला बास खर'आव गाखोना बुंदोंमोन सोरबा सेन्ट्रेल सरकार स्टेट सरकारा आबसुनि मुभमेन्ट खालामनाय लामा जथेनायखौ रावबो गोजाङाखै खोमोनदोंथिबो गोजाङाखै एनडिबिफोरनि स्ट्रागल खालामनाय हाग्रा बंग्रा थानानै सिलाइ बारुदनि गुलिनि गेजेरजों बेफोरबायदि जुजियामोनब्ला दिनैनि दिनाव बेबायदि एकर्डआबो जानाय नङामोन रायजो राजाफोर नाथाय दिनैनि दिनाव दुखुनांथाव एकर्ड जाखांनायनि उनाव मानि थाखाय आन्दलन खालामनो गोनां जाबावखो एबा मानो आन्दलन खालामफिनगोन होननानै आबसुनि दैदेनगिरिफ्रा मानो बुंनो गोनां जाखो बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै साननानै नायनाया मोजां एफा गोबाव आन्दलन खालामबोनानै ओरैबायदि गल्डेन अपरचुनिटिस जोंनि बर' हारिया मोनदोंमोन ओरैबायदि लाभलि एकर्ड जागौमोन नाथाय बेखौ गेजेर ससेयाव बिथांमोना दंस' खालामदों होमबा साननानै नायदो रायजो राजाफोर बोसोरसेयाबो थांबाय बोसोरनैयाबो थांबाय बोसोरथाम थांबाय नाथाय बिथांमोना दिनै इमप्लिमेन्ट जायाबा आन्दलन खालामफिनगोन होननानै बिथांमोना बुंदों लाजिथाव दुखुनांथाव बेखार बेफोरबायदि खोथा बुंनानै जेबो लाब गैया जेरैबायदि एकर्ड जानांगौमोन बेखौ आबसुआनो मिस्टेक खालामदों दिल्लीयाव थांदों बड'लेण्ड बिहैदों जोंहा बिटिआर एकर्डजों गोजोननाय गैया फुलफिलमेन्ट जायाखै होननानै दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड बिहैफिनदोब्रा दानहैफिनदो सिगनेसारखौ रिमुभ खालामहैदो एगेन वी वान्ट टु मुभमेन्ट होननानै दिल्लीयाव लिरहैफिनदो गोदो आबसुनि मानसिया बुंदोंमोन जास्ट टेम्परारिलि एकर्डल' होननानै बुंदोंमोन फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सलुसन साइन खालामखांनानै फैनानै दिल्लीयाव बिसोरो बुंदों जास्ट माने दसे टाइमनि थाखायल' आबसुआ माने थाथ'दों जिरायथ'दों होननानै बिथांमोना बुंदों मुभमेन्टआ इजि नामा आन्दलना मोनसे जिरायथ'ग्रा थजाग्रा एबा मोनसे दोनथ'जाग्रा जिनिस नामा बियो लाजिया नोंसोर सेमलेस खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया दिपेन बर' सिदा खोथा रायलायनोबा फै अपेन आंजों माखौ पिस एकर्ड होनो व्हाट इज पिस एकर्ड नोंसिनि इसिबां गोरों गोराफ्रा स्टाडि खालामनानै रिसार्च खालामनानै दिनै बिटिआर एकर्डनि क्लजखौ नोंसोरनो लिरदों दिनै मानो इमप्लिमेन्ट जाया बिटिआरखौनो मोनसे आकर्डखौनो नोंसोर मोनथाम आकर्डखौनो दिनैसिमबो टिल टुडे इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै जेनेरेल एमनेस्टिया बोरो दिपेन बर' इनिसियेटिभा बोरो नोंनि इनिसियेटिभ लानानै स्ट्रंलि इनिसियेटिभ लानानै खामानि मावदों होननाया बोरो बिनि उनावनो जों मा नुनो मोनखो रन्जन दैमारिया उल्था जोबथेसालियाव दोनजानायखौ जों नुनो मोन्दों बेनो नामा नोंनि स्ट्रंलि इनिसियेटिभ लानानै खामानि मावनाया नों थार्ड क्लास खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैयालै बेसलेस खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया सिदा खोथा गोसोआव ला किप देट इन इउर माइन्ड मिस्टार दिपेन बर' मुभमेन्ट बुस्थुआ इजि नङा
गोदो लोब लोब जोंनि बर' रायजो राजाफ्रा गामि ओनसोलनिफ्राय थांनानै जोंनि गोरों गोरा बा रोंनाय रोङियानो जाया मानो गामिनि बोराय बेन्थ सिं गंलांनाय गथ' गथाय गासिबो आलादा रायजो सेपारेट स्टेटनि नामाव बयबो बाहागो लादों। आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय बयबो बाहागो लादों। बुजिबाय? जेब्ला आबसुनि आन्दालन जादोंमोन, बड'लेण्ड डिमान्ड जादोंमोन, मुभमेन्ट खालामदोंमोन, मास गेदारिं जादोंमोन, बेयाव गामिनिफ्राय थांदोंमोन लैहोर लैहोर। सानसे नङा सानसे जोंनि बर'नि सिमाङा मोगथां महर मोनगोन होननानै गामि ओनसोलनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा थांदों। गामि ओनसोलनिफ्राय 100 खांनानै हरदों, 100-200 खांनानै हरदों। जुदि बड'लेण्ड आन्दालन एबा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि डिमान्डिं खालामनायाव जुदि थाङाब्ला 100 थाखा 200 थाखा खनामोन न'खरसेयाव। बेफोरखौ गोसोआव दं। ब्लाड सिगनेसार लांबाय, दिल्लीयाव हैबाय, बड'लेण्ड जाथारसै गैया। गोदो हाग्रामाखौ बुंदोंमोन नोंसोर जोलैनि हांगारफोर। हाग्रामायासो दिनैनि दिनाव हिर' बुंनो थाङोब्ला। दिनै आबसुनि मानसिफ्रा फैनानै क्राइटेरिया गैया होनना बुंदों, पलिसि गैया, सेन्ट्रेलाव जेबो बिथांखि गैया होननानै दिनै बुंदों। गोदो नोंसोर आन्दालन खालामब्ला सेन्ट्रेलाव बिथांखि दंमोन नामा? क्राइटेरिया पलिसि दंमोन नामा? गोदो आन्दालन खालामबा प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टआव दंमोन, दिपेन बर' गोसोआव ला। जेब्लानो गोसो जायो सेन्ट्रेल सरकारा आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ क्रिएट खालामनो हायो एबा सोरजिनो हायो एबा दानानै होफुंनो हायो होनना बुंदोंमोन। दिनैलाय मानोथो नोंसिनि बड'लेण्डबो गैया, बिटिआरबो गैया, गासिबो गैया, जिर'। बिटिसिखौबो गैला होननानै बुङो। दिनाउन्सिंनि मिनिङा माखौ होनो दिपेन बर' रायजो राजाफोरनो खोन्थालाय। रिजेक्टेड जाबाय बिटिसि गैला होनना बुङो। खोन्थाना होलाय रायजो राजाफोरनो माखौ होनो। व्हाट इज पिस एकर्ड, व्हाट इज बिटिआर एकर्ड, व्हाट डाज इट मिन, बेखौ खोन्थाना हो रायजो राजाफोरनो। बिनि सायाव गुवारै ब्रडलि रायजो राजाफोरनो इन्टारप्रिटेसन खालामना हो। रायजो राजाफोरनो फोरमायना हो जुदि दम दङब्ला। रायजो राजाफोरजों गेलेनो नाङा। बे सिदा खोथा। आलादा रायजो बड'लेण्डखौ बयनोबो नांगौमोन, दिनैसिमबो हास्थायो। नाथाय नोंसिनि बायदि बेबायदि ललिपप स्टाइलनि पलिटिक्स खालामनायखौ रावबो मोजां मोना। दिनैनि दिनाव रावबो रायजो राजा सापर्ट खालामनाय नङा, बे सिदा खोथा। मानो खालामा? बिकज बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनाव गोबां रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदोंमोन। दिनै नोंसिनि जि थगायनाय जि लेथ्रा पलिटिक्स, जि पलिसि मेकिं खालामनानै रायजोफोरखौ ओरै लांलाय ओरै लाबोलाय बेबायदि खालामनायखौ रावबो सहायनो हाया। इनटलेरेन्स जादों रायजो राजाफ्रा। दिनै फैनानै ग्रेजुवेलि नुनो मोनबाय UPPL आबसुआ बर' रायजो राजाफोरखौ दंस' खालामदों होननानै बियो प्रुभ जाबाय। बुजिबाय? लाजिनांगौ, सिदा खोथा। मुभमेन्ट खालामनायनि खोथायानो ओंखारनो नांला। अलरेडि दिल्लीयाव लिरनानै फैखाबाय रायजो राजाफोर, दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला, वी आर सेटिसफाइड। जोंनि थाखाय बिटिआर एकर्डआ एक्सेप्टेबोल। बर' हारिनि जि गांनाय उखैनाय, जि सिमां मिजिं, जि हास्थायनाय मिजिं सिमांफोर दङमोन, बे गासिबो बे एकर्डजोंनो बिलकुल फुलफिलमेन्ट जाजोब्बाय होननानै बिथांमोना दिल्लीयाव साइन खालामनानै फैदों। नाथाय दिनै फैनानै रायजोफोर इमप्लिमेन्टेसन जायाखैनो। बिथांमोननि जि दफायाव लिरनानै लाबोनाय MOS मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जि लिरनाय दफायाव जि क्लसाव लिरनाय बे इमप्लिमेन्टेसन जायाखै जाहैदों। स' बिनिखायनो बिथांमोना आलादा रायजो डिमान्ड खालामफिननो थाखाय वी आर रेडि टु डिमान्डिं एगेन सेपारेट स्टेट होननानै बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंदों। मुभमेन्ट इज नट इजि मिस्टार दिपेन बर'। लाजिनांगौ, इउ हेभ टु साइ। नोंथाङा लाजिनांगौ। बिदि बेसलेस मिनिंलेस खोथाखौ बुंनानै, बेसलेस खोथाखौ, स्पिचलेस खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया। रायजो राजाफोरजों प्ले खालामनो नाङा। डन्ट प्ले उइथ द पाब्लिक। मिस्टार दिपेन बर' रावबो सापर्ट खालामा दिनैनि दिनाव UPPL आबसु होनबानो। मानो खालामा नोंथांमोना स्टाडि खालाम। गेजेर ससेयाव मानो बेबायदि खालामा? मानो बेबायदि खालामा? बड'लेण्ड नांला होननानै लिरनानै फैबाय। नोंसोर गोरों गोराया बे एकर्डआव मा लिरनानै लाबोखो? बाव मानो हाइनास लिरनानै लाबोखो, मानो नन हाइनास लिरनानै लाबोखो? बेनो नामा नोंथांमोननि एकर्डआ? लाजियाखै? बोरो जेनेरेल एमनेस्टिया फाइनाल कमप्रिहेन्सिभ सलुसन लिरबाय नांला होननानै माब्रै बुंनो हाखो नोंसोर? माब्रै बुंनो हाखो दिपेन बर'? इमप्लिमेन्ट जायाबा आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय
लामायाव जिराय थेगोन जाहैदों मुभमेन्ट खालामगोन 2024 नि सिगां जायाब्ला पलिटिक्स खालामनो फैदों बाव रायजो राजाया रावबो आलु नङा सिदा खोथा बे आं बुंनाय नङा इउपिपिएल आबसुआ जिर' जेब्लासिम आबसुआ पलिटिकेल पार्टिजों रिलेटेड जानानै खामानि मावगोन बेखौ रावबो मोजां मोननाय नङा स' बिनिखायनो बिथांमोना गाव गावनि खामानिखौ मावनो गोसोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै मोजां मावथों सोरबा प्रमद बर'नि आथिं सुग्रा स्टाइल प्रमद बर'नि खिबु थाफानानै जेबो लाब गैया गाव गावनि दायित्वखौ लानानै जि रेसपन्सिबिलिटि दं बेखौ लानानै खामानिखौ माव आदारवाइज जिरायनानै रिजाइन सिरि था दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फरायसा आफाद गोथार आफाद होननानै नोंथांमोना बुङो बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो मोनथिगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे स्टुडेन्ट इउनियन बेखौ नोंथांमोना पलिटिकेलजों इनभल्भमेन्ट खालामनानै दिनै गाज्रि खालामदों दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ रावबो बखिनाय नङामोन बे सिदा खोथा दिफेन बर' मावनो हायैखौ प्रमदआ मावो प्रमद मावनो हायैखौ दिफेन बर' मावो बे सिदा खोथा ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जा दिनैनि दिनाव मुभमेन्टआ इजि नङा रोजा रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जिनाहारि जालांबाय दा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जुजियै सोरबाया सिलाइगुलिनि गेजेरजों थैनांबाय सोरबाया जिनाहारि जालांबाय सिथार जाबाय इनाय अनागारि खालामजाबोबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा नाथाय बेफोरबायदि गल्डेन अपरचुनिटिस मोननायावबो जुदि मोजां एकर्ड खालामनानै लानो हायाब्ला गावजों गाव पलिटिकेल लाबालाब सियारनि थाखाय बेबायदि एकर्ड खालामनानै जोंनि बर'नि सिमांखौ दंसेयाव खालामनाया जोबोद दुखुनांथाव रायजो राजाफोर नाथाय दिनैनि दिनाव रोजा रोजा बर' फिसाफ्रा मुंख्लं जाखांनायनि उनाव बिटिआर एकर्डखौ मोननो हादों नाथाय बे एकर्डजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा सेटिसफाइ नङा गोजोनाखै फुलफिलमेन्ट जायाखै अनलि फर प्रमद बर' अनलि फर आबसुनि मानसियाल' गोजोनदों बाव सिदा खोथा जायनि थाखाय बिथांमोना दिनै इमप्लिमेन्टेसन जायैखौ दुखु मोनदों बोराबदों खुद्रि सारदों राजा लामायाव ओंखारफिनगोन होननानै बुंदों मिनिंलेस बेखार खोथा एसे फ्रुइटफुल खोथाखौ बुं आननेसेसारि खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया मिस्टार दिफेन बर' लाजिनांगौ दिनैनि दिनाव रावबो जाम्बा गैला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो कनसियासनेस जाबाय वेल नन जाजोब्बाय ओंखायनो जानला मानला खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया दिनैनि दिनाव मुभमेन्ट खालामफिननांगौ होननाय खोथाया माबायदि बेखौ मोजां स्टाडि खालाम मुभमेन्टआ इजि नङा सानसे साननैयावनो मोनग्रा खालामजाग्रा मुभमेन्ट नङा मुभमेन्ट इज नट इजि सानसे साननैयावनो गोसोखांलाबायनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेट आन्दालन खालामबा जाया इसिबां गोबाव बोसोरनिफ्राय फाइटिं खालामबोनानै एनडिएफबिफ्रा बुंदोंमोन वी हैव बीन फाइटिं फर 34 years फर द सेपारेट स्टेट होननानै बिथांमोना बुंदोंमोन 34 years फाइटिं खालामनायनि गेजेरावबो जुदि आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ मोनफुंनो हायाखैब्ला बे नंखाय बाखाय मिडियायाव बुंनानै आलादा रायजो सेपारेट स्टेट डिमान्ड खालामफिनसै इमप्लिमेन्टेसन खालामाब्ला जोङो राजा लामायाव ओंखारगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बुंनाया बेसेबां सैथो बेखौ समाजो खिन्थागोन आरो बेखारखा बे सिदा खोथा दुलाराय बर' फरायसा आरो जिन्दगिबो आन्दालन खालामनो हाया बे रोखा आरो पाब्लिकनि सापर्ट मोना बे सिदा मानो होनना बुङोब्ला अलरेडि बिथांमोना बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय स' बेडलि ओरैबायदि गाज्रियै बर' रायजो राजाफोरखौ थगायदों दिनै बर' रायजो राजाफ्रा आबसुखौ फोथायदोंमोन दिनै फोथायनानै दिनै इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामनानै पावाराव लाबोबाय बेबो जिर' जिबायदि कमिटमेन्ट होदों बेबो गैया उइथिन 5 yearsआव बयबो समान मोनथाय मोनगोन एभ्रि फेमिलि होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनै गैया जिर' ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जानाया मोजां दिनै बिथांमोना जेनगोना रोखा 2025आव आरो 26आव एमपि इलेक्सन दं बिनिखायनो बिथांमोननि खुगानिफ्राय आबसुआ राजा लामायाव ओंखारगोन होननानै बुंदों मानो बुंदों साननानै नाय रायजोफोर गामियाव लांफैबाबो रेडि जानानै दङ 100 हरनो दुलाराय बर' फरायसा आफादनो जेब्ला बिटिआर एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन जायाब्ला गामि ओनसोलनि बयबो रायजो राजाफ्रा 100 हरनो रेडि जानानै दङ होननानै आं खोनानो मोन्दों आरो रेडि जादों जाहैदों बड'लेण्डनि नामाव बिफैबावदो बड'लेण्डआ जाथारनोसै मोनफिनसै गोदान आन्दालन खालामफिननोसै फैदो रायजो राजाफोर लैहोर फैनानै आलादा रायजोनि थाखाय गोदानै मुभमेन्ट खालामफिनसै होननानै गामि गामि लेटार हरदो एभ्रि न'खर 100 बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिननोसै गाबोननिफ्राय बा समफोरनिफ्राय जोङो जि एकर्ड खालामदोंमोन बे जायाखसै रायजोफोर होननानै बुंदो बिटिआरनि जि दफाफोर बे इमप्लिमेन्टेसन जायासै स' जोङो
आन्दालन खालामफिननो गोनां जाबाय रायजोफोर होननानै जोङो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन जि दिल्लीयाव साइन खालामदोंमोन बेखौबो लिरफ्लानानैसो फैदोंमोन माने आबसुआ जिरायथ'दोंसोमोन होननानै रायजो राजाफोरनो खोन्थाना होदो होमबानो रायजोफ्रा बुजिगोन ना फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन माने जों लिरनानैसो फैदोंमोन जिरायथ'दोंसो आबसुआ होननानै रायजो राजाफोरनो फोरमायना होदो लाजि गैयिफोर रायजो राजाफ्रा कनसियास जा बे जोबथारनायाव फाइनालि आं रायजो राजाखौ आपिल खालामो नोंथांमोना बयबो सांग्रां जा दिनैनि दिनाव माबायदि आफोद खोथा बुंदों नै खोनासं दिपेन बर'मोन बायदिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मेलेम बर' हाराफ्रा आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिननायनि खोथा बुंदों मानो बुंनो गोनां जाखो नांलानो बड'लेण्ड जेबो एकर्डजों जोबजोब्बाय बेनो जाबाय लाजिनांगौ सिदा खोथा जानला मानला खोथा बुंनानै जेबो लाब गैया एनुवे लोगोफोर थेंक इउ स' माच